बलिउडनि फावखुंगुर सलमान खाननो वाइ+ सिकिउरिटि होनाय जाबाय। मुंदांखा फावखुंगुर सलमान खाना खैफोदाव। फिन बुथारनो हुमखि होजादों बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाना। बावैसो माखासे दान सिगां फावखुंगुर सलमान खाननो गावनि रैखाथिनि थाखाय हाथियारनि लाइसेन्स होनाय जादोंमोन। नाथाय दा सलमान खाननो आरोबाव वाइ+ सिकिउरिटि होनाय जाबावबाय। मुम्बाइ पुलिसनिफ्राय सलमान खाननि गाहाम आरो रैखाथिनि थाखाय बे वाइ+ सिकिउरिटिखौ होनाय जाबाय। बावैसो लरेन्स बिश्न'ई गेंनिफ्राय हुमखि होजानायखौ मिथिनानै महाराष्ट्र सरकारा बे थांखिखौ लानाय जायो। थांनाय माखासे सान सिगां मुंदांखा पान्जाबनि मेथाइ रोजाबगिरि सिद्धू मूसेवालानि थैनायनि माखासे सान उननिफ्रायनो सलमान खान आरो बिफा सलीम खानआ बुथारनो हुमखि होजाबाय थादों होननानै मिथिहोदों। बेखौ नोजोर होनानै महाराष्ट्र सरकारा फावखुंगुर सलमान खानखौ रैखाथि होनो थाखाय हाथियारनि लाइसेन्सनि उनाव आरोबाव फिन वाइ+ सिकिउरिटि होनाय जाबावबाय। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।